डिपार्टमेन्ट वाइज हिसाबै सापर्ट खालामनो थाखाय बिथोन होदों नुदों आरो नेक्स्टआव जेनाखि एवार्ड जागोन जोंनि सिनि आर्टिस्ट एसोसिएशनाव जोङो मोनसे एवार्ड होयो दा बे एवार्डखौ दिल्लीयावहाय फाथिहैगोन होननानै खोथा होदों आरो जोंनि जेनाखि बर'नि दामजु बेखौ GI टेग जोङो खालामनो हादों बेबो मानगोनां प्रमद बर' शिबसारनि नाजानायाव GI टेग खालामबाय जेरै खाम जथा सिफुं दा जोंनि होननानै जों बेखौ गौरब खालामनो हाबाय सबसे सेक्रेट बाथ्राया जाहैबाय रावबो मिथिया आं दिनै फकास खालामनोसै जोंनि बर'नि आर्टिस्टआव आरो एबसुनि दैदेनजानायाव बा बानजायनायाव देंखोमु सेनैथाम बेखौ जोङो गिबि खुंजेननो मोन्दों माने जोंनि गेजेराव जोंबो दे बर'फ्रा खननायनि टेलेन्ट दङ गारांजों दाउखौबो जों खननो हायो आरो बर'फ्रा जोङो रुमबां खानाय लानानै मोसानो हायो दख'ना गाननानै जोङो रंगिना संगिना मोसानो हायो बेखौ जोङो मोनसे दिन्थिफुंनायनि प्लेटफर्मखौ जोङो बेहाय खालामजेननो हादों आं नैबे जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय ओरैबायदि नुदों जे जोंनावहाय वर्क कालचारा फैफिनदों दा जोङो इम्पर्टेन्ट होदों एग्रिकालसाराव सेरिकालसारनिफ्राय लानानै गोबां मानसिखौ बेबायदि थुलुंगानायखौ जों नुदों इभेन गोबां माखासे लिडारफ्राबो गावबागाव जायगायाव माखासे खेथि खालामनायखौ जोङो नुदों आं दस्रा देशफ्रावबो नुबोबाय जे नोंनि बागानाव हाबनोनो टिकेट लानांगौ नों बिनि कनसेप्टखौबो मोनबोआ थारमाने बेहा सोंदो बियो बिराद बेहा दस्रा खामानि दं आरो कुन माबा इन्जिनियारनो कुन माबानो सार्भिस मावग्राफोर खिन्थु जेब्ला ओरैनो जोब्बाय बेवहाय टाइम होबाय ओरै जोब्बाय बेयाव टाइम होबाय नों मिथिनाय नङा ओरै नायफैयोब्ला बे हालुवासो खिन्थु नों अफिसाव थाङोबा बियो एकदम अफिसार गिबियावनो खुलुमबाय जोंनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्क अर्थात BMN निउस नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा साफ्रोमनोबो नैबे बुब्लियाव गोजोननाय जासिहोबाय दा जोङो बड'लेण्ड मिडिया नेटवर्क न'खरनिफ्राय जोंनि 13 नं सिडली बियाबनि सार सायखं बसुमतारी सारजों जों दसे मोगा मोगि बे बिसय माखासे बाथ्रा रायलायनो जोङो दा नैबे हाबाफारिखौ लादों दा सारा जोंनि गेजेराव दङ खुलुमबाय जोङो माखासे गेलेमु आयदायाव फैनि कालसारनि आयदायाव फैनि साराबो सासे मालाबा जों सारखौ नुनो मोनो फांसनफ्राव गावनि गोसोखौ एसे फ्रि लाखिनो थाखाय एसे मेथाइ खननाय आरो मालाबा स्पर्ट्स बेलायावबो नोंथाङा एसे गोरलैफोरजों रंजाफानाय एक्सुवेलि सारा बे मोसानाय मुसुरनाय बेलायाव माबायदि इन्टारेस्ट लानानै फैबाय थानाय जेनेरेसनाव मा होनो गाइड होनो सानो बिटिआरआ जोंहा मोनसे कनसेप्ट दङ शिबसारनि मोनसे कनसेप्ट दङ गासै डिपार्टमेन्टआवनो गासैखौबो बोखांनाय आरो बेनि कनसेप्टआवनो पार्ट जाफादों कालचार आरो स्पर्ट्सआबो बेबो दंखायो कालचाराव दाख्लैसो जेनाखि सिनि एवार्ड बे जेनेबा आर्टिस्टफोरनो एवार्ड होनाय बेवहाय जेसेबांनाखि फाइनान्सियेल सापर्ट नांगौ मानगोनां शिबसारानो बेखौ डिपार्टमेन्ट वाइज हिसाबै सापर्ट खालामनो थाखाय बिथोन होदों दा बेयो मोनसे ग्रेन्ड साक्सेस जादों आरो बेनि गेजेराव सिमा लुफुंनाय जोङो बेखौ नुदों दा बेबो मोनसे बेवहाय गोथार इम्पर्टेन्ट होनायखौ जोङो नुदों आरो नेक्स्टआव जेनाखि एवार्ड जागोन जोंनि सिनि आर्टिस्ट एसोसिएशनाव जोङो मोनसे एवार्ड होयो दा बे एवार्डखौ दिल्लीयावहाय फाथिहैगोन होननानै खोथा होदों आरो बे रियेलिटियाव महर मोनगोन आं बेखौ फोथायनाय दं दा बे बेलाखौ जोङो नायोब्ला जोङो मोनसे हारिखौ फोथांनानै लाखिनायाव अखल जोङो लामाल' बालायबा जोङो हारिया थांनानै थाया लामाया जाबाय जोंनि थाबायनायनि कालचारा जाहैबाय जोंनि मोनसे सिनायथि जोंहा सिनायथि गैयाब्ला जोंहा मोनसे बर' होननानै जों रावजोंबो सिनायथि मोना दा बेनिखायनो बे बेलायाव बिराद इम्पर्टेन्ट होनायखौ जोङो नुदों आरो जोंनि जेनाखि बर'नि दामजु बेखौ GI टेग जोङो खालामनो हादों बेबो मानगोनां प्रमद बर' शिबसारनि नाजानायाव GI टेग खालामबाय जेरै खाम जथा सिफुं दा जोंनि होननानै जों बेखौ गौरब खालामनो हाबाय उन जोलैया बेखौहाय गौरब खालामनो हाबाय जे जोंहाबो मोनसे प्राउड जोंहा मोनसे कालचारेल जोंहा दङ जोंहा दामग्रा बेनोखा होननानै जोङो मोनसे प्राउड फिल खालामनो हायो दा बे हिसाबै
जोङो दख'ना गाननायनिफ्राय लानानै आरो बेबायदि हारिमु होननानै बुङोब्ला जोंनि हारि थांनाय फैनायाव बे एकदम 100% अतप्रोत जरित जों दङ बेजोंसो जोङो सिनायथि मोनो दा बेनिखायनो बिथां जोंनि मानगोनां चिफ सारा बेखौबो इम्पर्टेन्ट खालामनानै बे डिपार्टमेन्टखौबो गोसो होदों बेखौ जोङो नुदों दा बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव गोबां दिनैहाय लाइमोनफोरा बेबायदिनो मिउजिक लाइनावनो जा मोसानायनि लाइनावनो जा जों जौगाबोनायखौ जोङो नुदों आरो बेबायदि प्लेटफर्म जोङो खालामनायखौ जोङो नुदों दा बेनिखायनो दहाय नोंथाङा बुंदों दहाय एसे जे मेथाइ खननाय मानाय आंहा मोनसे अयभास दङ आरो बेनि गेजेराव सबसे सेक्रेट बाथ्राया जाहैबाय रावबो मिथिया आं दिनै फकास खालामनोसै जोंनि बर'नि आर्टिस्टआव आरो एबसुनि दैदेनजानायाव बा बानजायनायाव देंखोमु सेनैथाम बेखौ जोङो गिबि खुंजेननो मोनदों दा बेवहाय आं मोनसे बे कालचारेल पार्ट एबसुनि कनफारेन्सआव कासिकत्रायाव जादोंमोन बियो एक्जेक्टलि आं इयारखौ बावबाय 2000 कि 99 जागौमोन खोमा बेखिनियाव आं पार्ट लादों थ' बेखौ जोङो मोजां साक्सेसफुल खालामनानै दिल्लीनि मोनसे रिनाउन्ड सिंगार अनुराधा पौडवालखौ लाबोनानै जोङो जोंनि गेजेराव जोंबो दे बर'फ्रा खननायनि टेलेन्ट दङ गारांजों दाउखौबो जों खननो हायो आरो बर'फ्रा जोङो रुमबां खानाय लानानै मोसानो हायो दख'ना गाननानै जोङो रंगिना संगिना मोसानो हायो बेखौ जोङो मोनसे दिन्थिफुंनायनि प्लेटफर्मखौ जोङो बेहाय खालामजेननो हादों आरो बेनिफ्राय गोबां लाइमोनफोरा दिनै बेनिफ्राय मेथाइ खननो सोलोंबोदों मेथाइ खननो सोलोंबोबाय दा बेजोंहाय लानानै आरो बेबायदिनो जेनोखि बम्बेयावहाय कम्पिटिसन जायो बेयावबो बाहागो लानानै गोबां मानसिया दिनैहाय जोंनि बर'खौ मोनसे गोजौ स्टेजाव नाम लाबोनो हादों दा बे मोनसे पार्ट बेजोंबो जोंनि हारिया सिनायथि मोनो आरो बेजोंबो हारिया थांनानै थायो अकल जोङो मोनसे लामा सामा बानायनायजोंल' नङा बे जाहैबाय जोंनि बेसिक निड हारिनि नांगौआ बेसिक निडा जाहैबाय बे कालचारा आरो हारिनि मोनसे बेसिक निडा जाहैबाय जोङो फरायनांगोनबो दा बेफोरखौ लानानै आरो बेफोरनि जेनोखि सान्थौ मानगोनां चिफ सारनि जे मोनसेबो डिपार्टमेन्टखौ दाङालासेनो दोनाखै जों बेखौ नुदों दा बेनिखायनो जोबोद मोजां कालचारेल लाइनावबो आवगायबोबाय थादों आरो बेबायदिनो उननि समफोरावबो गोबां जोंनि गेजेरावहाय मेथाइ खनगिरिनिफ्राय लानानै मोसानानै लानानै जोङो GI टेगल' खालामनानै बेखौ दामग्रा गैयाब्ला जों मा जानो जोङो गंगनाबो दामनो रोंनांगोन बेखौबो रोंनांसिगोन जोङो खाम दामनो रोंनांगोन सेरजा हुनो रोंनांगोन दा बेयो जोंनिनो मोनसे हारिनि इन्सट्रुमेन्ट जाबायब्ला जों बेखौ रोंनायनि बेबस्था बेबायदिनो वर्कशपबो खालामदों दायो एबसुनि बानजायनायावनो दाब दाब जायगायाव इउनिटफ्राव बेबायदिनो कालचारेल वर्कशप खुंदों कारना मा दा बेफोरखौ जोङो फोरोंनांगोन खोन्थानांगोन बेनो जों दा बेफोरखौ मावनायखौ आरो नुदों आरो नाथाय जोङो कालचार होननानै बुङोब्ला गाननाय जोमनायखौ लाफानानै मोसानाय मुसुरनायखौ लानानै आरो थांना थानायनि माखासे मावनाय दांनायखौ लाफानानै जों कालचार होननानै बुङो नाथाय बिनिनो बेलायाव जों आथिखालाव जोंनि बर' जाथिफोरखौ आवगायाव जेरै मैगं थाइगं मावनानै गावनो माने जोलैफोरखौ देरनानै उनाव नांगौ जायो बाहायफिनोमोन नाथाय दा बे कालचारा गैला आरो मावनाय कालचारा गोमालांहांबाय दा बेनि बेलायाव माबोरै जाजानो लुबैयो हिसाबै थिग दं बे जाहैबाय वर्क कालचार जों बर'फ्रा जाहैबाय ट्राइबेल आरो जों मावसोमनानै जोङो जायो आरो जोंनाव गोदोनिफ्राय बिराद वर्क कालचारा दंमोन दा बे वर्क कालचारा मडार्नाइज जानानै दिनै गोबां मानसिया दिनै एसे एमलेस बायदि गावखौनो फिल खालामो खारन मावनाय हुदाया गैला जे मावनानैबो नोङो साखरियाव थांनो हायो साखरिनि बे मावनायाबो मोनसे वर्क कालचार बेहाय नोङो साखरियावबो मोजाङैनो मावफुंनो हायाब्ला बे वर्क कालचारखौ बे एडाप्ट खालामनो हायाखै दा जों रायलायगोन मोनसे वर्क कालचारा जाहैबाय जों एग्रिकालचार पार्टखौ जों लानानै बुंगोन जोंनावहाय मोनसे आंनि सुंद' आरो माने फिसा मेलेमजों रिसार्च खालामनाय जे जोङो BTC गठन खालामबाय BTC मोनबाय जों गिदिर माबा मोनसे मोनबाय बेखिनिखौ लानानै जोङो बर'फ्रा मोनसे प्राउड फिल खालामबोदों बे प्राउड फिल खालामनायाव जोङो एटलिस्ट थाखा फैसाफ्रा जोंनाव फ्ल' जादों थिगानो दा बे फ्ल' जानायाव जोंनि मानसिफ्रा मा खालामदों जोङो बांसिन स्किम सेंसन मोननायाव बांसिन जोङो गोजावलांदों खारन नोङो 3 मासाव मोनो नोङो 15,000
नोङो ओरैनो गिदिंनानै लिडारफोरनाव थाङोबा हयथ' 1 लाखबो मोननो हागौ नैबे मोनसे कनसेप्टआ सोलायबोयै वर्क कालचारा गोमाबोदों दा बे वर्क कालचार गोमाबोनानै दिनै जोङो बिराद जेनेरेसन जाबोबाय 10 20 आरो नै दा फैबाय बेखिनि समाबो बिराद गोलाव सम मोनसे डिकेड्सआवनो समा बिराद सोलायो दा बे कालचारा जोंनिफ्राय खमायबोदोंमोन दा बे खमायबोनायखौ नुनानै जोङो गिखांनाय दङमोन जोङो मोनसे हारिया थांनानै थानोब्ला जोंनो बे हाखौ जोङो मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो रोङाब्ला जोंनि होननाय गैया हायानो जोंनि मोनसे बाउन्डारि खालामजानाया जाबाय आंहा 12 बिगा दं बे 12 बिगाया आंनि नामाव आं जुदि बेखौहाय जोङो जुदि मोजाङै बाहायनानै रोङाब्ला खिन्थु नों बे हानिबो मालिक जानाय थ' गतिके जोङो दा बेखौ नुबोदों आरो बेखायनो जोंनि गेजेरावहाय समाजाव बेगार एजुकेटेड बेगार माने मा बे एजुकेटेड बेगारा जाहैबाय डोर टु डोर बबावबा माबा मोनो नामा बबावबा बिदि नागिरग्राया बांसिन जाबोदों थ' न'नि जेनाखि खामानि जे एसे बे नोङो माबा मोनसे उत्पादन खालामनाय मडार्न एजुकेटेड मानसि मडार्न टेक्न'लजिजों नोङो आबाद दिहुननो हायो मडार्न टेक्न'लजिजों नोङो 3 घन्टा खालामनानै माबा मोनसे नोङो मावनानै नोङो माबा खालामनो हायो बेयो जाबाय एडिशनेल पार्ट बेयो नोङो माबा मोनसे मावखाथारनांगोन दा बुहुमाव थांना थानो थाखाय नों माबा मोनसेथ' मावनानै जाखानांगोन नों सानबैसे बिबायनानै मोनजागोन दा बे बुस्थुआ गोमाबोदोंमोन खिन्थु आं नैबे जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय ओरैबायदि नुदों जे जोंनावहाय वर्क कालचारा फैफिनदों दा जोङो इम्पर्टेन्ट होदों एग्रिकालचाराव सेरिकालचारनिफ्राय लानानै गोबां मानसिखौ बेबायदि थुलुंगानायखौ जों नुदों इभेन गोबां माखासे लिडारफ्राबो गावबागाव जायगायाव माखासे खेथि खालामनायखौ जोङो नुदों दा बेजों माखासे इन्सपिरेसन जादों जे नोंनि माखासे जोंनाव गोबां दङ जों दहायसो रायलायबाय थादों जे अगुरु गायनाय बे अगुरुआ नोंनि बिमा बिफानि हाया 15-20 बोसोर ओरैनो लांदाङैनो दं जेबो गायखायाखै थारमाने खिन्थु 15 बोसोरनि सिगां नों गायोमोनबा दाथ' नों माबा मोनसे मोनबायमोन दा बेफोरबायदि कनसेप्टआ जोंनाव हाबथ'वाखै आं दस्रा देशफ्रावबो नुबोबाय जे नोंनि बागानाव हाबनोनो टिकेट लानांगौ नों बिनि कनसेप्टखौबो मोनबोआ थारमाने बेहा सोंदो बियो बिराद बेहा दस्रा खामानि दं आरो कुन माबा इन्जिनियारनो कुन माबानो सार्भिस मावग्राफोर खिन्थु जेब्ला ओरैनो जोब्बाय बेवहाय टाइम होबाय ओरै जोब्बाय बेयाव टाइम होबाय नों मिथिनाय नङा जाबाय ओरै नायफैयोब्ला बे हालुवासो खिन्थु नों अफिसाव थाङोबा बियो एकदम अफिसार दा बे टाइमिंखौ बिथांमोना एडजास्ट खालामबोदों दा जोंबो बेबायदि खालामोब्ला जोंनि अफिसा 10टा 11टानिफ्रायसो जायो दा 3 घन्टा नोङो न'आवहाय माबा मोनसे खालामोब्ला बे टाइमा नोंहा स्पेन्ड जाबाय वायरास नोंनि गाज्रि साननायाबो बेनिफ्राय डाइभार्ट जाबाय नों एक्टिभ थाबाय मोजां जाबाय अब्ला नोङो माबा मोनसे सानगोन आरो मोजां साननानै नोङो आरोबाव मोजाङै गावनि जेनाखि सिन्थाधारा बियो मोजाङै सानखांजाबावगोन आरो मोजाङै मावलांबावगोन दा बेबायदि जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गोबां सहाय होदों दंफां गायनायनिफ्राय लानानै आबाद मावनायनिफ्राय लानानै दा बेखौ जोङो मोनसे ट्रेन्सफर्म वर्क कालचाराव लाबोफिननांगोन आरो बेजोंसो जों इन्डिपेन्डेन्ट जोंनि बड'लेण्डआ इन्डिपेन्डेन्ट जोङो माइ दिहुननो हायो जोङो माबा दिहुननो हायो जोङो बायदिसिना दिहुननो हानानै जों इन्डिपेन्डेन्ट जोंनो आथिङाव गसंनो हाबाय होननानै बुंनो हानाया बे खोथाया फैगोन दा बेखौ लानानै बिथाङा बिराद नाजाबाय थादों जोङो मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों आथिखालाव टेक्न'लजिया साग्लोबबाय जिहेतु आरो जोंनि माखासे बर' जाथिल' नङा अकल एरियायावनो मावनाय दांनाया एसे खमायदों दा टेक्न'लजिया हाबनाय लोगो लोगो मानसिनि मावनाया खमायलांनाय लोगो लोगो टेक्न'लजिया साग्लोबनानै मानसिखौ अलसिया खालामबाय नामा माबायदि सुबुरुन होगोन बेनि सायाव बे बाथ्राखौ बयबो रायलायो टेक्न'लजि हाबनानै अलसिया खालामबाय थ' लेबार मानसिफ्रा ओरैनो आग्लायनानै थाबाय नो डाउट बेबो मोनसे जाहोन थ' बिदि होननानै आंनि बुंनो थांनाया जाहैबाय जोंनि स्पेसिफिक लेन्ड बे स्पेसिफिक लेन्डनिफ्राय नों बै मेसिनखौ लानानै नों बिसोर उत्पादन खालामदों
खोथाया बेजोंसो फैगोन जे मेसिन फैबाय आं बेखार जाबाय नङा खिन्थु बे हाखौ नोङो मावनानै जे नों बेसेबां उदबोधन खालामनो हादों लाब खालामनो हादों खोथाया बेसो फैगोन मेसिना फैदों नोंहा फास्ट जादों नोङो मेसिनजों मावनानै नोंनि टाइमा सेभ जाबाय नों बे टाइमखौ 3 घन्टाखौ नोङो दस्रा खामानियाव नोङो बाहायनो हाबाय जा जोंनि खोथाया जाहैबाय टाइमखौ जों एडजास्टमेन्टखौ खालामलांनो रोङा खोथाया बेसो आरो खोथा ट्रेक्टर फैबाय ट्रेक्टरजों जोङो हालेवोबासे 3 घन्टा जोङो 12 बिघा जों हालेवनो हाबायसे बेहायथ' नों थांनांला सासे नोङो ड्राइभार थिनहरबाय नोङो दस्रा खामानियाव नोङो हाबाय दस्रायावबो नोङो एंगेज जानो हाबाय वेरेस दा गोबांथा एक्टिभिटिस नों बिजनेसावबो नों एंगेज जाबाय दा बेफोरबायदि नोंहा टाइमासो मोनदों साबसिनसो जादों थारमाने मानसिनि साबसिनसो जादों जे नों टाइम दिहुननो हाबाय जे सासे ड्राइभारल' थांबाय नों खोन्थाबाय बेखिनि आंनि 12 बिघा हालेवजोबना फैदो दा मालाय 3 घन्टाजोंनो फैबाय नों थांनांला बेहाय नोंनि टाइमखौ ओरै नोङो दस्रायाव जिरायनानैनो नों खामायनायनि बा माबा मोनसे मावनायनि नों बेबस्थाखौ खालामनो हाबाय अब्ला साबसिन जायाखै होनबा खिन्थु मानसिफ्रा बुंदों आं बेखारसो जादों नङा खिन्थु हाखौ लानानैसो आं बुंदों बेनि प्रडाक्टिभिटिखौ लानानै फार्स्ट नोङो बेखिनियावनो जोङो मावनो हायो दा बे साबसिन जादों दा बेनिखायनो गोबां समाव जोंनि सरकारा फिसानिफ्राय ट्रेक्टरनिफ्राय लानानै सहाय खालामबोदों आरो बेखौनो जोङो बांसिन प्रायरिटि लानानै माने इनकारेज खालामदों दा नैबे बुब्लियाव जोङो जोंनि 13 नं सिडली चिरांनि एम सायखं बसुमतारी सारजों जों दिनैनि नैबे मोनाबिलियाव गोबांथार बाथ्राखौ लानानै गोबांथार आयदाखौ लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ लादोंमोन दा सारा जोंनि गेजेराव फारफ्रोम बिथिंखौबो लानानै गोबां बाथ्राखौ रायलायनायनि गेजेराव जों सम मोननायनि थाखाय जों सारखौ साबायखर बावो गोजोन्थों सेनि एवार्ड बे जेनेबा आर्टिस्टफोरनो एवार्ड होनाय बेवहाय जेसेबांनाखि फाइनान्सियेल सापर्ट नांगौ मानगोनां चिफ सारानो बेखौ डिपार्टमेन्ट वाइज हिसाबै सापर्ट खालामनो थाखाय बिथोन होदों नुदों आरो नेक्स्टआव जेनाखि एवार्ड जागोन जोंनि सिनि आर्टिस्ट एस'सिएसनाव जोङो मोनसे एवार्ड होयो दा बे एवार्डखौ दिल्लीयावहाय फाथिहैगोन होननानै खोथा होदों आरो जोंनि जेनाखि बर'नि दामजु बेखौ GI टेग जोङो खालामनो हादों बेबो मानगोनां प्रमद बर' शिबसारनि नाजानायाव GI टेग खालामबाय दिनै खाम जथा सिफुं दा जोंनि होननानै जों बेखौ गौरब खालामनो हाबाय सबसे सेक्रेट बाथ्राया जाहैबाय रावबो मिथिया आं दिनै फकास खालामनोसै जोंनि बर'नि आर्टिस्टआव आरो एबसुनि दैदेनजानायाव बा बानजायनायाव देंखोमु सेनैथाम बेखौ जोङो गिबि खुंजेननो मोनदों जोङो जोंनि गेजेराव जोंबो दे बर'फ्रा खननायनि टेलेन्ट दङ गारांजों दाउखौबो जों खननो हायो आरो बर'फ्रा जोङो रुमबां खानाय लानानै मोसानो हायो दख'ना गाननानै जोङो रंगिना संगिना मोसानो हायो बेखौ जोङो मोनसे दिन्थिफुंनायनि प्लेटफर्मखौ जोङो बेहाय खालामजेननो हादों आं नैबे जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय ओरैबायदि नुदों जे जोंनावहाय वर्क कालसारा फैफिनदों दा जोङो इम्पर्टेन्ट होदों एग्रिकालसाराव सेरिकालसारनिफ्राय लानानै गोबां मानसिखौ बेबायदि थुलुंगानायखौ जों नुदों इभेन गोबां माखासे लिडारफ्राबो गावबागाव जायगायाव माखासे खेथि खालामनायखौ जोङो नुदों आं दस्रा देशफ्रावबो नुबोबाय जे नोंनि बागानाव हाबनोनो टिकेट लानांगौ नों बिनि कनसेप्टखौबो मोनबोआ थारमाने बेहा सोंदो बियो बिराद बेहा दस्रा खामानि दं आरो कुन माबा इन्जिनियारनो कुन माबानो सार्भिस मावग्राखौ खिन्थु जेब्ला ओरैनो जोब्बाय बेवहाय टाइम होबाय ओरै जोब्बाय बेयाव टाइम होबाय नों मिथिनाय नङा ओरै नायफैयोब्ला बे हालुवासो खिन्थु नों अफिसाव थाङोबा बियो एकदम अफिसार गिबियावनो खुलुमबाय जोंनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्क अर्थात BMN निउस नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा साफ्रोमनोबो नैबे बुब्लियाव गोजोननाय जासिगोबाय दा जोङो बड'लेण्ड मिडिया नेटवर्क न'खरनिफ्राय जोंनि 13 नं सिडली बियाबनि सार सायखं बसुमतारी सारजों जों दसे मोगा मोगि बे बिसय माखासे बाथ्रा रायलायनो जोङो दा नैबे हाबाफारिखौ लादों दा सारा जोंनि गेजेराव दङ खुलुमबाय जोङो माखासे गेलेमु आयदायाव फैनि कालसारनि आयदायाव फैनि साराबो सासे मालाबा जों सारखौ नुनो मोनो फांसनफ्राव गावनि गोसोखौ एसे फ्रि लाखिनो थाखाय एसे मेथाइ खननाय आरो मालाबा स्पर्ट्स बेलायावबो नोंथाङा एसे गोरलैफोरजों रंजाफानाय एक्सुवेलि सारा बे मोसानाय मुसुरनाय बेलायाव माबायदि इन्टारेस्ट लानानै
फैबाय थानाय जेनेरेसनाव मा होनो गाइड होनो सानो बिटिआरआ जोंहा मोनसे कनसेप्ट दङ शिबसारनि मोनसे कनसेप्ट दङ गासै डिपार्टमेन्टआवनो गासैखौबो बोखांनाय आरो बेनि कनसेप्टआवनो पार्ट जाफादों कालचार आरो स्पर्ट्सआबो बेबो दंखायो कालचाराव दाख्लैसो जेनाखि सिनि एवार्ड बे जेनेबा आर्टिस्टफोरनो एवार्ड होनाय बेवहाय जेसेबांनाखि फाइनान्सियेल सापर्ट नांगौ मानगोनां शिबसारानो बेखौ डिपार्टमेन्ट वाइज हिसाबै सापर्ट खालामनो थाखाय बिथोन होदों दा बेयो मोनसे ग्रेन्ड साक्सेस जादों आरो बेनि गेजेराव सिनेमा लुफुंनाय जोङो बेखौ नुदों दा बेबो मोनसे बेवहाय बेटार इम्पर्टेन्ट होनायखौ जोङो नुदों आरो नेक्स्टआव जेनाखि एवार्ड जागोन जोंनि सिनि आर्टिस्ट एस'सिएसनाव जोङो मोनसे एवार्ड होयो दा बे एवार्डखौ दिल्लीयावहाय फाथिहैगोन होननानै खोथा होदों आरो बे रियेलिटियाव महर मोनगोन आं बेखौ फोथायनाय दं दा बे बेलाखौ जोङो नायोब्ला जोङो मोनसे हारिखौ फोथांनानै लाखिनायाव अखल जोङो लामाल' बालायबा जोङो हारिया थांनानै थाया लामाया जाबाय जोंनि थाबायनायनि कालचारा जाहैबाय जोंनि मोनसे सिनायथि जोंहा सिनायथि गैयाब्ला जोंहा मोनसे बर' होननानै जों रावजोंबो सिनायथि मोना दा बेनिखायनो बे बेलायाव बिराद इम्पर्टेन्ट होनायखौ जोङो नुदों आरो जोंनि जेनाखि बर'नि दामजु बेखौ GI टेग जोङो खालामनो हादों बेबो मानगोनां प्रमद बर' शिबसारनि नाजानायाव GI टेग खालामबाय दिनै खाम जथा सिफुं दा जोंनि होननानै जों बेखौ गौरब खालामनो हाबाय उन जोलैया बेखौहाय गौरब खालामनो हाबाय जे जोंहाबो मोनसे प्राउड जोंहा मोनसे कालचारेल जोंहा दङ जोंहा दामग्रा बेनोखा होननानै जोङो मोनसे प्राउड फिल खालामनो हायो दा बे हिसाबै जोङो दख'ना गाननायनिफ्राय लानानै आरो बेबायदि हारिमु होननानै बुङोब्ला जोंनि हारि थांनाय फैनायाव बे एकदम 100% अतप्रोत जरित जों दङ बेजोंसो जोङो सिनायथि मोनो दा बेनिखायनो बिथां जोंनि मानगोनां शिबसारा बेखौबो इम्पर्टेन्ट खालामनानै बे डिपार्टमेन्टखौबो गोसो होदों बेखौ जोङो नुदों दा बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव गोबां दिनैहाय लाइमोनफोरा बेबायदिनो मिउजिक लाइनावनो जा मोसानायनि लाइनावनो जा जों जौगाबोनायखौ जोङो नुदों आरो बेबायदि प्लेटफर्म जोङो खालामनायखौ जोङो नुदों दा बेनिखायनो दहाय नोंथाङा बुंदों दहाय एसे जे मेथाइ खननाय मानाय आंहा मोनसे अयभास दङ आरो बेनि गेजेराव सबसे सेक्रेट बाथ्राया जाहैबाय रावबो मिथिया आं दिनै फकास खालामनोसै जोंनि बर'नि आर्टिस्टआव आरो एबसुनि दैदेनजानायाव बा बानजायनायाव देंखोमु सेनैथाम बेखौ जोङो गिबि खुंजेननो मोनदों दा बेवहाय आं मोनसे बे कालचारेल पार्ट एबसुनि कनफारेन्सआव कासिक'त्रायाव जादोंमोन बियो एक्जेक्टलि आं इयारखौ बावबाय 2000 कि 99 जागौमोन खोमा बेखिनियाव आं पार्ट लादों थ' बेखौ जोङो मोजां साक्सेसफुल खालामनानै दिल्लीनि मोनसे रिनाउन सिंगार अनुराधा पटवालखौ लाबोनानै जोङो जोंनि गेजेराव जोंबो दे बर'फ्रा खननायनि टेलेन्ट दङ गारांजों दाउखौबो जों खननो हायो आरो बर'फ्रा जोङो रुमबां खानाय लानानै मोसानो हायो दख'ना गाननानै जोङो रंगिना संगिना मोसानो हायो बेखौ जोङो मोनसे दिन्थिफुंनायनि प्लेटफर्मखौ जोङो बेहाय खालामजेननो हादों आरो बेनिफ्राय गोबां लाइमोनफोरा दिनै बेनिफ्राय मेथाइ खननो सोलोंबोदों मेथाइ खननो सोलोंबोबाय दा बेजोंहाय लानानै आरो बेबायदिनो जेनाखि बम्बेयावहाय कम्पिटिसन जायो बेयावबो बाहागो लानानै गोबां मानसिया दिनैहाय जोंनि बर'खौ मोनसे गोजौ स्टेजाव नाम लाबोनो हादों दा बे मोनसे पार्ट बेजोंबो जोंनि हारिया सिनायथि मोनो आरो बेजोंबो हारिया थांनानै थायो अकल जोङो मोनसे लामा सामा बानायनायजोंल' नङा बे जाहैबाय जोंनि बेसिक निड हारिनि नांगौआ बेसिक निडा जाहैबाय बे कालचारा आरो हारिनि मोनसे बेसिक निडा जाहैबाय जोङो फरायनांगोनबो दा बेफोरखौ लानानै आरो बेफोरनि जेनाखि सान्थौ मानगोनां शिबसारनि जे मोनसेबो डिपार्टमेन्टखौ दाङालासेनो दोनाखै जों बेखौ नुदों आरो दा बेनिखायनो जोबोद मोजां कालचारेल लाइनावबो आवगायबोबाय थादों आरो बेबायदिनो उननि समफोरावबो गोबां जोंनि गेजेरावहाय मेथाइ खनगिरिनिफ्राय लानानै मोसानानै लानानै जोङो GI टेगल' खालामनानै बेखौ दामग्रा गैयाब्ला जों मा जानो जोङो गंगनाबो दामनो रोंनांगोन बेखौबो रोंनांसिगोन जोङो खाम दामनो रोंनांगोन सेरजा हुनो रोंनांगोन दा बेयो जोंनिनो मोनसे हारिनि इन्सट्रुमेन्ट जाबायब्ला जों बेखौ
रोंनायनि बेबस्था बेबायदिनो वर्कशपबो खालामदों दायो एबसुनि बानजायनायावनो दाब दाब जायगायाव इउनिटफ्राव बेबायदिनो कालचारेल वर्कशप खुंदों खारना मा दा बेफोरखौ जोङो फोरोंनांगोन खोन्थानांगोन बेनो जों दा बेफोरखौ मावनायखौ आरो नुदों आरो नाथाय जोङो कालचार होननानै बुङोब्ला गाननाय जोमनायखौ लाफानानै मोसानाय मुसुरनायखौ लानानै आरो थांना थानायनि माखासे मावनाय दांनायखौ लाफानानै जों कालचार होननानै बुङो नाथाय बिनिनो बेलायाव जों आथिखालाव जोंनि बर' जाथिफोरखौ आवगायाव जेरै मैगं थाइगं मावनानै गावनो माने जोलैफोरखौ देरनानै उनाव नांगौ जायो बाहायफिनोमोन नाथाय दा बे कालचारा गैला आरो मावनाय कालचारा गोमालाङो दा बिनि बेलायाव माबायदि जाजानो लुबैयो सार हिसाबै थिग दं बे जाहैबाय वर्क कालचार जों बर'फ्रा जाहैबाय ट्राइबेल आरो जों मावसोमनानै जोङो जायो आरो जोंनाव गोदोनिफ्राय बिराद वर्क कालचारा दंमोन दा बे वर्क कालचारा मडार्नाइज जानानै दिनै गोबां मानसिया दिनै एसे एमलेस बायदि गावखौनो फिल खालामो खारन मावनाय हुदाया गैला जे मावनानैबो नोङो साखरियाव थांनो हायो साखरिनि बे मावनायाबो मोनसे वर्क कालचार बेहाय नोङो साखरियावबो मोजाङैनो मावफुंनो हायाब्ला बे वर्क कालचारखौ बे एडाप्ट खालामनो हायाखै दा जों रायलायगोन मोनसे वर्क कालचारा जाहैबाय जों एग्रिकालचार पार्टखौ जों लानानै बुंगोन जोंनावहाय मोनसे आंनि सुंद' आरो माने फिसा मेलेमजों रिसार्च खालामनाय जे जोङो बिटिसि गठन खालामबाय बिटिसि मोनबाय जों गिदिर माबा मोनसे मोनबाय बेखिनिखौ लानानै जोङो बर'फ्रा मोनसे प्राउड फिल खालामबोदों बे प्राउड फिल खालामनायाव जोङो एटलिस्ट थाखा फैसाफ्रा जोंनाव फ्ल' जादों थिगानो दा बे फ्ल' जानायाव जोंनि मानसिफ्रा मा खालामदों जोङो बांसिन स्किम सेंसन मोननायाव बांसिन जोङो गोजावलांदों खारन नोङो 3 मासाव मोनो नोङो 15,000 नोङो ओरै गिदिंनानै लिडारफोरनाव थाङोबा हयथ' 1 लाखबो मोननो हागौ नैबे मोनसे कनसेप्टआ सोलायबोयै वर्क कालचारा गोमाबोदों दा बे वर्क कालचार गोमाबोनानै दिनै जोङो बिराद जेनेरेसन जाबोबाय 10, 20 आरो नै दा फैबाय बेखिनि समाबो बिराद गोलाव सम मोनसे डिकेड्सआवनो समा बिराद सोलायो दा बे कालचारा जोंनिफ्राय खमायबोदोंमोन दा बे खमायबोनायखौ नुनानै जोङो गिखांनाय दङमोन जोङो मोनसे हारिया थांनानै थानोब्ला जोंनो बे हाखौ जोङो मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो रोङाब्ला जोंनि होननाय गैया हायानो जोंनि मोनसे बाउन्डारि खालामजानाया जाबाय आंहा 12 बिगा दं बे 12 बिगाया आंनि नामाव आं जुदि बेखौहाय जोङो जुदि मोजाङै बाहायनानै रोङाब्ला खिन्थु नों बे हानिबो मालिक जानाय थ' गतिके जोङो दा बेखौ नुबोदों आरो बेखायनो जोंनि गेजेरावहाय समाजाव बेगार एजुकेटेड बेगार माने मा बे एजुकेटेड बेगारा जाहैबाय डोर टु डोर बबावबा माबा मोनो नामा बबावबा बिदि नागिरग्राया बांसिन जाबोदों थ' न'नि जेनाखि खामानि जे एसे बे नोङो माबा मोनसे उत्पादन खालामनाय मडार्न एजुकेटेड मानसि मडार्न टेक्न'लजिजों नोङो आबाद दिहुननो हायो मडार्न टेक्न'लजिजों नोङो 3 घन्टा खालामनानै माबा मोनसे नोङो मावनानै नोङो माबा खालामनो हायो बेयो जाहैबाय एडिशनेल पार्ट बेयो नोङो माबा मोनसे मावखाथारनांगोन दा बुहुमाव थांनानै थानो थाखाय नों माबा मोनसेथ' मावनानै जाखानांगोन नों सानबैसे बिबायनानै मोनजानो दा बे बुस्थुआ गोमाबोदोंमोन खिन्थु आं नैबे जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय ओरैबायदि नुदों जे जोंनावहाय वर्क कालचारा फैफिनदों दा जोङो इम्परटेन्ट होदों एग्रिकालचाराव सेरिकालचारनिफ्राय लानानै गोबां मानसिखौ बेबायदि थुलुंगानायखौ जों नुदों इभेन गोबां माखासे लिडारफ्राबो गावबागाव जायगायाव माखासे खेथि खालामनायखौ जोङो नुदों दा बेजों माखासे इन्सपिरेसन जादों जे नोंनि माखासे जोंनाव गोबां दङ जों दहायसो रायलायबाय थादों जे अगुरु गायनाय बे अगुरुआ नोंनि बिमा बिफानि हाया 15-20 बोसोर ओरैनो लांदाङैनो दं जेबो गायखायाखै थारमाने खिन्थु 15 बोसोरनि सिगां नों गायोमोनबा दाथ' नों माबा मोनसे मोनबायमोन दा बेफोरबायदि कनसेप्टआ जोंनाव हाबथ'वाखै आं दस्रा देशफ्रावबो नुबोबाय जे नोंनि बागानाव हाबनोनो टिकेट लानांगौ नों बिनि कनसेप्टखौबो मोनबोआ थारमाने बेहा सोंदो बियो बिराद बेहा दस्रा खामानि दं आरो कुन माबा इन्जिनियारनो कुन माबानो सार्भिस मावग्राफोर खिन्थु जेब्ला ओरैनो जोब्बाय बेवहाय टाइम होबाय ओरै जोब्बाय बेयाव टाइम होबाय नों मिथिनाय नङा ओरै नायफैयोब्ला बे हालुवासो खिन्थु नों अफिसाव थाङोबा बियो एकदम अफिसार दा बे टाइमिंखौ बिथांमोना एडजास्ट खालामबोदों दा जोंबो
बेबायदि खालामोब्ला जोंनि अफिसा 10टा 11टानिफ्रायसो जायो दा 3 घन्टा नोङो न'आवहाय माबा मोनसे खालामोब्ला बे टाइमा नोंहा स्पेन्ड जाबाय वेरेस नोंनि गाज्रि साननायाबो बेनिफ्राय डाइभार्ट जाबाय नों एक्टिभ थाबाय मोजां जाबाय अब्ला नोङो माबा मोनसे सानगोन आरो मोजां साननानै नोङो आरोबाव मोजाङै गावनि जिनाखि चिन्ताधारा बियो मोजाङै सानखांजाबावगोन आरो मोजाङै मावलांबावगोन दा बेबायदि जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गोबां सहाय होदों दंफां गायनायनिफ्राय लानानै आबाद मावनायनिफ्राय लानानै दा बेखौ जोङो मोनसे ट्रेन्सफर्म वर्क कालचाराव लाबोफिननांगोन आरो बेजोंसो जों इन्डिपेन्डेन्ट जोंनि बड'लेण्डआ इन्डिपेन्डेन्ट जोङो माइ दिहुननो हायो जोङो माबा दिहुननो हायो जोङो बायदिसिना दिहुननो हानानै जों इन्डिपेन्डेन्ट जोंनो आथिङाव गसंनो हाबाय होननानै बुंनो हानाया बे खोथाया फैगोन दा बेखौ लानानै बिथाङा बिराद नाजाबाय थादों जोङो मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों आथिखालाव टेक्न'लजिया साग्लोबबाय जिहेतु आरो जोंनि माखासे बर' जाथिल' नङा अकल एरियायावनो मावनाय दांनाया एसे खम जादों खमायदों दा टेक्न'लजिया हाबनाय लोगो लोगो मानसिनि मावनाया खमायलांनाय लोगो लोगो टेक्न'लजिया साग्लोबनानै मानसिखौ अलसिया खालामबाय नामा माबायदि सुबुरुन होगोन मोनसे बे बाथ्राखौ बयबो रायलायो टेक्न'लजि हाबनानै अलसिया खालामबाय थ' लेबार मानसिफ्रा ओरैनो आग्लायनानै थाबाय न' डाउट बेबो मोनसे जाहोन थ' बिदि होननानै आंनि बुंनो थांनाया जाहैबाय जोंनि स्पेसिफिक लेन्ड बे स्पेसिफिक लेन्डनिफ्राय नों बै मेसिनखौ लानानै नों बिसोर उत्पादन खालामदों खोथाया बेजोंसो फैगोन जे मेसिन फैबाय आं बेखार जाबाय नङा खिन्थु बे हाखौ नोङो मावनानै जे नों बिसोर उत्पादन खालामनो हादों लाब खालामनो हादों खोथाया बेसो फैगोन मेसिना फैदों नोंहा फास्ट जादों नोङो मेसिनजों मावनानै नोंनि टाइमा सेभ जाबाय नों बे टाइमखौ 3 घन्टाखौ नोङो दस्रा खामानियाव नोङो बाहायनो हाबाय जा जोंनि खोथाया जाहैबाय टाइमखौ जों एडजास्टमेन्टखौ खालामलांनो रोङा खोथाया बेसो आरो खोथाव खोथा ट्रेक्टर फैबाय ट्रेक्टरजों जोङो हालेवोबासे 3 घन्टा जोङो 12 बिगा जों हालेवनो हाबायसे बेहायथ' नों थांनांला सासे नोङो ड्राइभार थिनहरबाय नोङो दस्रा खामानियाव नोङो हाबाय दस्रायावबो नोङो एंगेज जानो हाबाय वेरेस दा गोबांथा एक्टिभिटिस नों बिजनेसावबो नों एंगेज जाबाय दा बेफोरबायदि नोंहा टाइमासो मोनदों साबसिनसो जादों थारमाने मानसिनि साबसिनसो जादों जे नों टाइम दिहुननो हाबाय जे सासे ड्राइभारल' थांबाय नों खोन्थाबाय बेखिनि आंनि 12 बिगा हालेवजोबना फैदो दा मालाय 3 घन्टाजोंनो फैबाय नों थांनांला बेहाय नोंनि टाइमखौ ओरै नोङो दस्रायाव जिरायनानैनो नों खामायनायनि बा माबा मोनसे मावनायनि नों बेबस्थाखौ खालामनो हाबाय अब्ला साबसिन जायाखै होनबा खिन्थु मानसिफ्रा बुंदों आं बेखारसो जादों नङा खिन्थु हाखौ लानानैसो आं बुंदों बेनि प्रडाक्टिभिटिखौ लानानै फार्स्ट नोङो बेखिनियावनो जोङो मावनो हायो दा बे साबसिन जादों दा बेनिखायनो गोबां समाव जोंनि सरकारा फिसानिफ्राय ट्रेक्टरनिफ्राय लानानै सहाय खालामबोदों आरो बेखौनो जोङो बांसिन प्रायरिटि लानानै माने इनकारेज खालामदों दा नैबे बुब्लियाव जोङो जोंनि 13 नं सिडली चिरांनि एम सायखं बसुमतारी सारजों जों दिनैनि नैबे मोनाबिलियाव गोबांथार बाथ्राखौ लानानै गोबांथार आयदाखौ लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ लादोंमोन दा सारा जोंनि गेजेराव फारफ्रोम बिथिंखौबो लानानै गोबां बाथ्राखौ रायलायनायनि गेजेराव जों सम मोननायनि थाखाय जों सारखौ साबायखर बावो गोजोन्थों सेनि एवार्ड बे जेनेबा आर्टिस्टफोरनो एवार्ड होनाय बेवहाय जेसेबांनाखि फाइनान्सियेल सापर्ट नांगौ मानगोनां चिफ सारानो बेखौ डिपार्टमेन्ट वाइज हिसाबै सापर्ट खालामनो थाखाय बिथोन होदों नुदों आरो नेक्स्टआव जेनाखि एवार्ड जागोन जोंनि सिनि आर्टिस्ट एस'सिएसनाव जोङो मोनसे एवार्ड होयो दा बे एवार्डखौ दिल्लीयावहाय फाथिहैगोन होननानै खोथा होदों आरो जोंनि जेनाखि बर'नि दामजु बेखौ GI टेग जोङो खालामनो हादों बेबो मानगोनां प्रमद बर' चिफ सारनि नाजानायाव GI टेग खालामबाय जेरै खाम जथा सिफुं दा जोंनि होननानै जों बेखौ गौरब खालामनो हाबाय सबसे सेक्रेट बाथ्राया जाहैबाय रावबो मिथिया आं दिनै फकास खालामनोसै जोंनि बर'नि आर्टिस्टआव आरो एबसुनि दैदेनजानायाव बा बानजायनायाव
देंखोमु सेनैथाम बेखौ जोङो गिबि खुंजेननो मोन्दों जोंनि गेजेराव जोंबो दे बर'फ्रा खननायनि टेलेन्ट दङ गारांजों दाउखौबो जों खननो हायो आरो बर'फ्रा जोङो रुमबां खानाय लानानै मोसानो हायो दख'ना गाननानै जोङो रंगिना संगिना मोसानो हायो बेखौ जोङो मोनसे दिन्थिफुंनायनि प्लेटफर्मखौ जोङो बेहाय खालामजेननो हादों आं नैबे जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय ओरैबायदि नुदों जे जोंनावहाय वर्क कालसारा फैफिनदों दा जोङो इम्पर्टेन्ट होदों एग्रिकालसाराव सेरिकालसारनिफ्राय लानानै गोबां मानसिखौ बेबायदि थुलुंगानायखौ जों नुदों इभेन गोबां माखासे लिडारफ्राबो गावबागाव जायगायाव माखासे खेथि खालामनायखौ जोङो नुदों आं दस्रा देशफ्रावबो नुबोबाय जे नोंनि बागानाव हाबनोनो टिकेट लानांगौ नों बिनि कनसेप्टखौबो मोनबोआ थारमाने बेहा सोंदो बियो बिराद बेहा दस्रा खामानि दं आरो कुन माबा इन्जिनियारनो कुन माबानो सार्भिस मावग्राफोर खिन्थु जेब्ला ओरैनो जोब्बाय बेवहाय टाइम होबाय ओरै जोब्बाय बेयाव टाइम होबाय नों मिथिनाय नङा जाबाय ओरै नायफैयोब्ला बे हालुवासो खिन्थु नों अफिसाव थाङोबा बियो एकदम अफिसार गिबियावनो खुलुमबाय जोंनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्क अर्थात बिएमएन निउस नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा साफ्रोमनोबो नैबे बुब्लियाव गोजोननाय जासिहोबाय दा जोङो बड'लेण्ड मिडिया नेटवर्क न'खरनिफ्राय जोंनि 13 नं सिडली बियाबनि सार सायखं बसुमतारी सारजों जों दसे मोगा मोगि बे बिसय माखासे बाथ्रा रायलायनो जोङो दा नैबे हाबाफारिखौ लादों दा सारा जोंनि गेजेराव दङ खुलुमबाय जोङो माखासे गेलेमु आयदायाव फैनि कालसारनि आयदायाव फैनि साराबो सासे मालाबा जों सारखौ नुनो मोनो फांसनफ्राव गावनि गोसोखौ एसे फ्रि लाखिनो थाखाय एसे मेथाइ खननाय आरो मालाबा स्पर्ट्स बेलायावबो नोंथाङा एसे गोरलैफोरजों रंजाफानाय एक्सुवेलि सारा बे मोसानाय मुसुरनाय बेलायाव माबायदि इन्टारेस्ट लानानै फैबाय थानाय जेनेरेसनाव मा नों गाइड होनो सानो बिटिआरआ जोंहा मोनसे कनसेप्ट दङ सिपसारनि मोनसे कनसेप्ट दङ गासै डिपार्टमेन्टआवनो गासैखौबो बोखांनाय आरो बेनि कनसेप्टआवनो पार्ट जाफादों कालचार आरो स्पर्ट्सआबो बेबो दंखायो कालचाराव दाख्लैसो जेनाखि सिनि एवार्ड बे जेनेबा आर्टिस्टफोरनो एवार्ड होनाय बेवहाय जेसेबांनाखि फाइनान्सियेल सापर्ट नांगौ मानगोनां चिफ सारानो बेखौ डिपार्टमेन्ट वाइज हिसाबै सापर्ट खालामनो थाखाय बिथोन होदों दा बेयो मोनसे ग्रेन्ड साक्सेस जादों आरो बेनि गेजेराव सिनेमा लुफुंनाय जोङो बेखौ नुदों दा बेबो मोनसे बेवहाय बेटार इम्पर्टेन्ट होनायखौ जोङो नुदों आरो नेक्स्टआव जेनाखि एवार्ड जागोन जोंनि सिनि आर्टिस्ट एस'सिएसनाव जोङो मोनसे एवार्ड होयो दा बे एवार्डखौ दिल्लीयावहाय फाथिहैगोन होननानै खोथा होदों आरो बे रियेलिटियाव महर मोनगोन आं बेखौ फोथायनाय दं दा बे बेलाखौ जोङो नायोब्ला जोङो मोनसे हारिखौ फोथांनानै लाखिनायाव अखल जोङो लामाल' बालायबा जोङो हारिया थांनानै थाया लामाया जाबाय जोंनि थाबायनायनि कालसारा जाहैबाय जोंनि मोनसे सिनायथि जोंहा सिनायथि गैयाब्ला जोंहा मोनसे बर' होननानै जों रावजोंबो सिनायथि मोना दा बेनिखायनो बे बेलायाव बिराद इम्पर्टेन्ट होनायखौ जोङो नुदों आरो जोंनि जेनाखि बर'नि दामजु बेखौ GI टेग जोङो खालामनो हादों बेबो मानगोनां प्रमद बर' चिफ सारनि नाजानायाव GI टेग खालामबाय जेरै खाम जथा सिफुं दा जोंनि होननानै जों बेखौ गौरब खालामनो हाबाय उन जोलैया बेखौहाय गौरब खालामनो हाबाय जे जोंहाबो मोनसे प्राउड जोंहा मोनसे कालचारेल जोंहा दङ जोंहा दामग्रा बेनोखा होननानै जोङो मोनसे प्राउड फिल खालामनो हायो दा बे हिसाबै जोङो दख'ना गाननायनिफ्राय लानानै आरो बेबायदि हारिमु होननानै बुङोब्ला जोंनि हारि थांनाय फैनायाव बे एकदम 100% अतप्रोत जरित जों दङ बेजोंसो जोङो सिनायथि मोनो दा बेनिखायनो बिथां जोंनि मानगोनां चिफ सारा बेखौबो इम्पर्टेन्ट खालामनानै बे डिपार्टमेन्टखौबो गोसो होदों बेखौ जोङो नुदों दा बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव गोबां दिनैहाय लाइमोनफोरा बेबायदिनो मिउजिक लाइनावनो जा मोसानायनि लाइनावनो जा जों जौगाबोनायखौ जोङो नुदों आरो बेबायदि प्लेटफर्म जोङो खालामनायखौ जोङो नुदों दा बेनिखायनो दहाय नोंथाङा बुंदों दहाय एसे जे मेथाइ खननाय मानाय आंहा मोनसे अयभास दङ आरो बेनि गेजेराव सबसे सेक्रेट बाथ्राया जाहैबाय रावबो मिथिया आं दिनै फकास खालामनोसै जोंनि बर'नि आर्टिस्टआव आरो एबसुनि दैदेनजानायाव बा बानजायनायाव
सेनै देंखोमु सेनैथाम बेखौ जोङो गिबि खुंजेननो मोन्दों। दा बेवहाय आं मोनसे बे कालचारेल पार्ट एबसुनि कनफारेन्सआव खासिक'त्रायाव जादोंमोन बियो। एक्जेक्टलि आं इयारखौ बावबाय, 2000 कि 99 जागौमोन खोमा। बेखिनियाव आं पार्ट लादों। थ' बेखौ जोङो मोजां साक्सेसफुल खालामनानै दिल्लीनि मोनसे रिनाउन सिंगार अनुराधा पौडवालखौ लाबोनानै जोङो जोंनि गेजेराव जोंबो दे बर'फ्रा खननायनि टेलेन्ट दङ, गारांजों दाउखौबो जों खननो हायो आरो बर'फ्रा जोङो रुमबां खानाय लानानै मोसानो हायो, दख'ना गाननानै जोङो रंगिना संगिना मोसानो हायो। बेखौ जोङो मोनसे दिन्थिफुंनायनि प्लेटफर्मखौ जोङो बेहाय खालामजेननो हादों आरो बेनिफ्राय गोबां लाइमोनफोरा दिनै बेनिफ्राय मेथाइ खननो सोलोंबोदों, मेथाइ खननो सोलोंबोबाय। दा बेजोंहाय लानानै आरो बेबायदिनो जेनोखि बम्बेयावहाय कम्पिटिसन जायो बेयावबो बाहागो लानानै गोबां मानसिया दिनैहाय जोंनि बर'खौ मोनसे गोजौ स्टेजाव नाम लाबोनो हादों। दा बे मोनसे पार्ट, बेजोंबो जोंनि हारिया सिनायथि मोनो आरो बेजोंबो हारिया थांनानै थायो। अकल जोङो मोनसे लामा सामा बानायनायजोंल' नङा, बे जाहैबाय जोंनि बेसिक निड। हारिनि नांगौआ बेसिक निडा जाहैबाय बे कालचारा, आरो हारिनि मोनसे बेसिक निडा जाहैबाय जोङो फरायनांगोनबो। दा बेफोरखौ लानानै आरो बेफोरनि जेनोखि सान्थौ मानगोनां चिफ सारनि जे मोनसेबो डिपार्टमेन्टखौ दाङालासेनो दोनाखै, जों बेखौ नुदों आरो दा बेनिखायनो जोबोद मोजां कालचारेल लाइनावबो आवगायबोबाय थादों आरो बेबायदिनो उननि समफोरावबो गोबां जोंनि गेजेरावहाय मेथाइ खनगिरिनिफ्राय लानानै मोसानानै लानानै जोङो GI-टेगल' खालामनानै बेखौ दामग्रा गैयाब्ला जों मा जानो? जोङो गंगनाबो दामनो रोंनांगोन, बेखौबो रोंनांसिगोन जोङो, खाम दामनो रोंनांगोन, सेरजा हुनो रोंनांगोन। दा बेयो जोंनिनो मोनसे हारिनि इन्सट्रुमेन्ट जाबायब्ला जों बेखौ रोंनायनि बेबस्था बेबायदिनो वर्कशपबो खालामदों दायो। एबसुनि बानजायनायावनो दाब दाब जायगायाव इउनिटफ्राव बेबायदिनो कालचारेल वर्कशप खुंदों। खारना मा? दा बेफोरखौ जोङो फोरोंनांगोन, खोन्थानांगोन, बेनो जों दा बेफोरखौ मावनायखौ आरो नुदों आरो। नाथाय जोङो कालचार होननानै बुङोब्ला गाननाय जोमनायखौ लाफानानै, मोसानाय मुसुरनायखौ लानानै आरो थांना थानायनि माखासे मावनाय दांनायखौ लाफानानै जों कालचार होननानै बुङो। नाथाय बिनिनो बेलायाव जों आथिखालाव जोंनि बर' जाथिफोरखौ आवगायाव जेरै मैगं थाइगं मावनानै गावनो माने जोलैफोरखौ देरनानै उनाव नांगौ जायो बाहायफिनोमोन, नाथाय दा बे कालचारा गैला आरो मावनाय कालचारा गोमालांहांबाय। दा बेनि बेलायाव माबायदि जाजानो लुबैयो सार हिसाबै? थिग दं, बे जाहैबाय वर्क कालचार। जों बर'फ्रा जाहैबाय ट्राइबेल आरो जों मावसोमनानै जोङो जायो आरो जोंनाव गोदोनिफ्राय बिराद वर्क कालचारा दंमोन। दा बे वर्क कालचारा मडार्नाइज जानानै दिनै गोबां मानसिया दिनै एसे एमलेस बायदि गावखौनो फिल खालामो, खारन मावनाय हुदाया गैला। जे मावनानैबो नोङो साखरियाव थांनो हायो, साखरिनि बे मावनायाबो मोनसे वर्क कालचार। बेहाय नोङो साखरियावबो मोजाङैनो मावफुंनो हायाब्ला बे वर्क कालचारखौ बे एडाप्ट खालामनो हायाखै। दा जों रायलायगोन मोनसे वर्क कालचारा जाहैबाय जों एग्रिकालचार पार्टखौ जों लानानै बुंगोन। जोंनावहाय मोनसे आंनि सुंद' आरो माने फिसा मेलेमजों रिसार्च खालामनाय जे जोङो BTC गठन खालामबाय, BTC मोनबाय, जों गिदिर माबा मोनसे मोनबाय, बेखिनिखौ लानानै जोङो बर'फ्रा मोनसे प्राउड फिल खालामबोदों। बे प्राउड फिल खालामनायाव जोङो एटलिस्ट थाखा फैसाफ्रा जोंनाव फ्ल' जादों, थिगानो। दा बे फ्ल' जानायाव जोंनि मानसिफ्रा मा खालामदों, जोङो बांसिन स्किम सेंसन मोननायाव बांसिन जोङो गोजावलांदों। खारन नोङो 3 मासाव मोनो नोङो 15,000, नोङो ओरैनो गिदिंनानै लिडारफोरनाव थाङोबा हयथ' 1 लाखबो मोननो हागौ। नैबे मोनसे खनसेबा सोलायबोयै वर्क कालचारा गोमाबोदों। दा बे वर्क कालचार गोमाबोनानै दिनै जोङो बिराद जेनेरेसन जाबोबाय, 10, 20 आरो नै दा फैबाय। बेखिनि समाबो बिराद गोलाव सम, मोनसे डिकेड्सआवनो समा बिराद सोलायो। दा बे कालचारा जोंनिफ्राय खमायबोदोंमोन। दा बे खमायबोनायखौ नुनानै जोङो गिखांनाय दङमोन। जोङो मोनसे हारिया थांनानै थानोब्ला जोंनो बे हाखौ जोङो मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो रोङाब्ला जोंनि होननाय गैया। हायानो जोंनि मोनसे बाउन्डारि खालामजानाया जाबाय आंनि। आंहा 12 बिगा दं, बे 12 बिगाया आंनि नामाव आं। जुदि बेखौहाय जोङो जुदि मोजाङै बाहायनो रोङाब्ला खिन्थु नों बे हानिबो मालिक जानाय। थ' गतिके जोङो दा बेखौ नुबोदों आरो बेखायनो जोंनि गेजेरावहाय समाजाव
बेगार एजुकेटेड बेगार माने मा बे एजुकेटेड बेगारा जाहैबाय डोर टू डोर मबावबा माबा मोनो नामा मबावबा माबा बिदि नागिरग्राया बांसिन जाबोदों थ' न'नि जेनाखि खामानि जे एसे बे नोङो माबा मोनसे उत्पादन खालामनाय मडार्न एजुकेटेड मानसि मडार्न टेक्न'लजिजों नोङो आबाद दिहुननो हायो मडार्न टेक्न'लजिजों नोङो 3 घन्टा खालामनानै माबा मोनसे नोङो मावनानै नोङो माबा खालामनो हायो बेयो जाहैबाय एडिशनेल पार्ट बेयो नोङो माबा मोनसे मावखाथारनांगोन दा बुहुमाव थांनानै थानो थाखाय नों माबा मोनसेथ' मावनानै जाखानांगोन नों सानबैसे बिबायनानै मोनजागोन दा बे बुस्थुआ गोमाबोदोंमोन खिन्थु आं नैबे जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय ओरैबायदि नुदों जे जोंनावहाय वर्क कालसारा फैफिनदों दा जोङो इम्परटेन्ट होदों एग्रिकालसाराव सेरिकालसारनिफ्राय लानानै गोबां मानसिखौ बेबायदि थुलुंगानायखौ जों नुदों इभेन गोबां माखासे लिडारफ्राबो गावबागाव जायगायाव माखासे खेथि खालामनायखौ जोङो नुदों दा बेजों माखासे इन्सपिरेसन जादों जे नोंनि माखासे जोंनाव गोबां दङ जों दहायसो रायलायबाय थादों जे अगुरु गायनाय बे अगुरुआ नोंनि बिमा बिफानि हाया 15-20 बोसोर ओरैनो लांदाङैनो दं जेबो गायखायाखै थारमाने खिन्थु 15 बोसोरनि सिगां नों गायोमोनबा दाथ' नों माबा मोनसे मोनबायमोन दा बेफोरबायदि कनसेप्टआ जोंनाव हाबथ'वाखै आं दस्रा देशफ्रावबो नुबोबाय जे नोंनि बागानाव हाबनोनो टिकेट लानांगौ नों बिनि कनसेप्टखौबो मोनबोआ थारमाने बेहा सोंदो बियो बिराद बेहा दस्रा खामानि दं आरो कुन माबा इन्जिनियारनो कुन माबानो सार्भिस मावग्राफोर खिन्थु जेब्ला ओरैनो जोब्बाय बेवहाय टाइम होबाय ओरै जोब्बाय बेयाव टाइम होबाय नों मिथिनाय नङा ओरै नायफैयोब्ला बे हालुवासो खिन्थु नों अफिसाव थाङोबा बियो एकदम अफिसार दा बे टाइमिंखौ बिथांमोना एडजास्ट खालामबोदों दा जोंबो बेबायदि खालामोब्ला जोंनि अफिसा 10टा-11टानिफ्रायसो जायो दा 3 घन्टा नोङो न'आवहाय माबा मोनसे खालामोब्ला बे टाइमा नोंहा स्पेन्ड जाबाय वेरेस नोंनि गाज्रि साननायाबो बेनिफ्राय डाइभार्ट जाबाय नों एक्टिभ थाबाय मोजां जाबाय अब्ला नोङो माबा मोनसे सानगोन आरो मोजां साननानै नोङो आरोबाव मोजाङै गावनि जेनाखि चिन्ताधारा बियो मोजाङै सानखांजाबावगोन आरो मोजाङै मावलांबावगोन दा बेबायदि जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गोबां सहाय होदों दंफां गायनायनिफ्राय लानानै आबाद मावनायनिफ्राय लानानै दा बेखौ जोङो मोनसे ट्रेन्सफर्म वर्क कालचाराव लाबोफिननांगोन आरो बेजोंसो जों इन्डिपेन्डेन्ट जोंनि बड'लेण्डआ इन्डिपेन्डेन्ट जोङो माइ दिहुननो हायो जोङो माबा दिहुननो हायो जोङो बायदिसिना दिहुननो हानानै जों इन्डिपेन्डेन्ट जोंनो आथिङाव गसंनो हाबाय होननानै बुंनो हानाया बे खोथाया फैगोन दा बेखौ लानानै बिथाङा बिराद नाजाबाय थादों जोङो मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों आथिखालाव टेक्न'लजिया साग्लोबबाय जिहेतु आरो जोंनि माखासे बर' जाथिल' नङा अकल एरियायावनो मावनाय दांनाया एसे खमायदों दा टेक्न'लजिया हाबनाय लोगो लोगो मानसिनि मावनाया खमायलांनाय लोगो लोगो टेक्न'लजिया साग्लोबनानै मानसिखौ अलसिया खालामबाय नामा माबायदि सुबुरुन होगोन बेनि सायाव बे बाथ्राखौ बयबो रायलायो टेक्न'लजि हाबनानै अलसिया खालामबाय थ' लेबार मानसिफ्रा ओरैनो आग्लायनानै थाबाय नो डाउट बेबो मोनसे जाहोन थ' बिदि होननानै आंनि बुंनो थांनाया जाहैबाय जोंनि स्पेसिफिक लेन्ड बे स्पेसिफिक लेन्डनिफ्राय नों बै मेसिनखौ लानानै नों बिसोर उत्पादन खालामदों खोथाया बेजोंसो फैगोन जे मेसिन फैबाय आं बेखार जाबाय नङा खिन्थु बे हाखौ नोङो मावनानै जे नों बिसोर उत्पादन खालामनो हादों लाब खालामनो हादों खोथाया बेसो फैगोन मेसिना फैदों नोंहा फास्ट जादों नोङो मेसिनजों मावनानै नोंनि टाइमा सेभ जाबाय नों बे टाइमखौ 3 घन्टाखौ नोङो दस्रा खामानियाव नोङो बाहायनो हाबाय जोंनि खोथाया जाहैबाय टाइमखौ जों एडजास्टमेन्टखौ खालामलांनो रोङा खोथाया बेसो आरो खोथा ट्रेक्टर फैबाय ट्रेक्टरजों जोङो हालेवोबा 3 घन्टा जोङो 12 बिघा जों हालेवनो हाबायसे बेहायथ' नों थांनांला सासे नोङो ड्राइभार थिनहरबाय नोङो दस्रा खामानियाव नोङो हाबाय दस्रायावबो नोङो एंगेज जानो हाबाय वेरेस दा गोबांथा एक्टिभिटिस नों बिजनेसावबो नों एंगेज जाबाय दा बेफोरबायदि नोंहा टाइमासो मोनदों साबसिनसो जादों थारमाने मानसिनिया साबसिनसो जादों जे नों टाइम दिहुननो हाबाय जे सासे ड्राइभारल' थांबाय नों खोन्थाबाय बेखिनि आंनि 12 बिघा हालेवजोबना फैदो मालाय 3 घन्टाजोंनो फैबाय नों थांनांला बेहाय नोंनि टाइमखौ ओरै नोङो दस्रायाव जिरायनानैनो नों
खामायनायनि बा माबा मोनसे मावनायनि नों बेबस्थाखौ खालामनो हाबाय अब्ला साबसिन जायाखै होनबा खिन्थु मानसिफ्रा बुंदों आं बेखारसो जादों नङा खिन्थु हाखौ लानानैसो आं बुंदों बेनि प्रडाक्टिभिटिखौ लानानै फार्स्ट नोङो बेखिनियावनो जोङो मावनो हायो दा बे साबसिन जादों दा बेनिखायनो गोबां समाव जोंनि सरकारा फिसानिफ्राय ट्रेक्टरनिफ्राय लानानै सहाय खालामबोदों आरो बेखौनो जोङो बांसिन प्रायरिटि लानानै माने इनकारेज खालामदों दा नैबे बुब्लियाव जोङो जोंनि 13 नं सिडली चिरांनि एम सायखं बसुमतारी सारजों जों दिनैनि नैबे मोनाबिलियाव गोबांथार बाथ्राखौ लानानै गोबांथार आयदाखौ लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ लादोंमोन दा सारा जोंनि गेजेराव फारफ्रोम बिथिंखौबो लानानै गोबां बाथ्राखौ रायलायनायनि गेजेराव जों सम मोननायनि थाखाय जों सारखौ साबायखर बावो गोजोन्थों सेनि एवार्ड बे जेनेबा आर्टिस्टफोरनो एवार्ड होनाय बेवहाय जेसेबांनाखि फाइनान्सियेल सापर्ट नांगौ मानगोनां